आं दिनै मार खुसिखा आइया मुलि मोनजासिगोन आइया हामसिगोन आरो आइनि थाखाय मोननै वारिस लाबोदों आङो आइया एसे बोलो मोनगोन र' बेखौ लोंबा एसे भिटामिन मोनगोन फोजोंसारखौ लोगो मोननायखायसो जुदि फोजोंसारखौ आं लोगो मोनामोनबा मा जागौमोन थेंक इउ फोजोंसार थेंक इउ नों नङाब्ला दिनै आंहा मा जागौमोन फोजोंसार नोङो मानो एसेबां मोजां मानसिया मानो एसेबां अनसुला नोङो नोंनि बायदि सासे बयफ्रेन्ड मोनबा आंनो जेबो नांलामोन नंमारगौ नोंखौ जाय मोनगोन ना बेसेबा भाग्य गोनां जाखागोन फोजोंसार हे इसोर आंनोबो सासे फोजोंसार बायदि बयफ्रेन्ड होदोलै नाथाय इसोर भगबान आंनो थैबाबो जोंहा आफानि बायदि बयफ्रेन्ड होनाङा दे आंनो फोजोंसार बायदिसो साननो गोरों गियानि अनसुला बयफ्रेन्ड नांगौ आयौ न'आव थांनाया आंहा मा जाखो मा जाद जाद सानबाय थाखो आंलाय आयै नै आं माला फैदों नोंनि थाखाय मायो मुलि आयै मुलि ओमफ्राय वारिसबो लाबोदों मोननै अबाव मोनखो नोङो फिसा मुलि बायनो अबाव फैसा मोनखो फोजोंसारा होदों आयै फोजोंसार अबाव लोगो मोनखो बेखौलाय आयै आङो नोंनि थाखाय माबा मुलि लायनो थांदोंमोन फार्मासियाव बाखियै ओमफ्राय लामायाव लोगो मोनदोंमोन आयै ओमफ्राय आं बेनो गासैबो सैथो बाथ्राखौनो खिन्थाजोबदोंमोन ओमफ्राय बियो बोरैबा मोननानै आंनो फैसा 500 होलांदों आयै नोंनो मुलि जानो होलांदो फैसाखौ बियो नंमारगौ आइ मा एसेबां मोजां गथ' बियो फिसा बेफोरबायदिसो जानांगौ मानसिफोरा आयै फोजोंसारा मार मोजांखा मालायनि दुखुफोरखौबो बुजि मोनो मानसियानो बेसेबा अनसुलाखा मानसिफोरखौ बेसेबा अनखायो फिसा आजिखालिनि दिनावलाय सोर बेफोरबायदि रावबो रावनिबो दुखुखौनो बुजि मोना आयै आयै आं मोनसे खोथा खिन्थानो बावगारदोंमोन फोजोंसारा मालाय बिबार लाहानायावसो थांदो दे थांथो दे बिबारिखौनो सुलि लाबाबो जायोलै फोजोंसारा आयै ओमफ्राय नोङो ओंखाम जाबायना आं ओंखाम खुरना होलांनाया जाबायना जायाखै जादों फिसा एसे जादोंबालाय होनबा मुलिखौ जानांसिगौमोन आयै माखारै हामनांगौ आयै औ फिसा जागोन दे र' होनबा आयै आङो नोंनि थाखाय दै गुदुं एसे फुदुंना लाबोनि थां आयै एसे गोबाव जागोन अरावसो फुदुंनांगोन ना गेसाव फुदुंबा आनैया दानो रायगोन फिसा थां खस्थ' मस्थ'यैबाबो अरावनो फुदुंनाय थां हामसिगोन र' फिसा नों मुलिखौ मोनजासिगोन ना हामसिगोन बेसेबा खस्थ' मोनगासिनो नोङो आं लोमजानायखाय हारसिं खामानि मावनांगौ जादों खस्थ'आलाय खस्थ' मोनदों र' आयै मोनि नङा दे फिसा आङो हामसिगोन दे आङो हामबा जेबो टेनसन गैला आयै र' आयै आं दै फुदुंनो लायनि दे थां फिसा अबावथ' फोजोंसारा दा फनखौनो खालायासै फैयाखैयानो खोमा खिजानि आब' थगायदोसो खोमा नोंखौ आयौ थगायाखै मा एसेबांबो बिदि नङा बियो थगायग्रा होनबा दहायनो मोनफैसिगोन होननाया दाहालागै मानो मोनफैला मालाय अबावबा हाबदों खोना दखानफोराव बेनिखायनो गोबाव जादों आरो मिथिला दे आरो दसे थाना फन खालायगोन होनना बुंदोंमोन र' दसे थाना दहायनो बुंदोंमोन दाहालागै गैया नोङो खेबसे सोंनाय नायनो हाया है गारि सालायदों खोना बियो गारि सालायबाय थानायाव फन खालायनो बोरैबा मोनोलै आङो होनबा बिदि दख'ना गाननानै नेबाय थानोसै आरो नोङो आरो जोंफोर बेदर लाबोनाया ओरैनो थांगोन माथो फैयाबालाय मानो ओरैनो थांनो जोंफोरा जागोन आरो थेवब्लाबो बियो फैगोन होननायखौसो लाबोदोंना बियो फैयामोनबाथ' जों लाबामोन ना ओरैनो फैसाया थांबायना जोंहा फैसाखौ जमायना दोननो हागौमोन ना थैद आंखि हामा बेफोरबायदि बुंनो मोस्रोम नङाबा आङो थिनालिसिम थांना थाहैखानोसै मानसियाबा फैदोंना फैयाखै फैदोंलै आंखि मानो फैया जानो थांसै आं दे होनबा थांनोबालाय मोस्रोम साहानि जगारा खालायना दोनखा दे साहानि जगार दहायनो फुदुंना दोनदों माथो दाहालागै गुसुआनो जाजोब्बाय खोना दा होनबा एसे गुदुं खालायना होबानो जासिगोन दे थाथ' होनबा आं थांसै दे थां आब'आबो माबा सिरि गोसथोबायसो खोनालै फोजोंसारा दाखौ थोदोआनोथ' खोना फोजोंसारा दाया जोंहानि आब'खौ हाबा खालायना लांबाबो जायो अबाव लांनोलै मालाय धोनिथार फरायनायबो MA BA जोंहा आब'आ आरो आन्दार 9
अबाव लांनो लांनाय नङालै बियो आरो मालाय बिसोरा मा धोनिखा जोंहा आरो गोरिबथा जानोनो गैया आब'आ जुदि फरायनायमोनब्ला एसे बेलेगमोन दिनै दा फरायनानै थायाखै आमधारनाय अबाव लांनो लांबाथ' मोजाङै जागौमोन दिनै गोसथोनायावलाय मा धोनि गोरिब फरायनाय दङलै इसखौ मोनथिगौ दे नोङो सेंग्रा गेजेर जानायखाय लामा लामा बेसेबा सेकेन्ड खालाय फैगासिनो आङो सिलिन्डारखौ गोलैजानो गिनानै बिबारि मोननि गामि मोनसिगोन र' बारा टाइम गैला मोनहैनो बिबारिखौ कल खालायगोन होनना खालायाखैयानो माथो मोनहैसिगोनानो सानबायसो थाबाय खोना मानसियानो लाइमोनजों रायज्लायामोनबालाय मोनहैगौमोन दाहालागै लाइमोनखौबो नुनानै गोसोआनो गाज्रि जाना थाबाय आंहा बिफायानो मालाय होखाहरबायनो थै मानो बेफोरबायदि मानसिफोरा बेफोरबायदि जानाङाथ' मानसिफोरा गावनिनो बिसि गावनिनो फिसालै बिसोरखौनो बेफोरबायदि आलाय सिलाय खालायो होनबा मा जाबावनो मानसिफोरजोंबो हेल' बिबारि आङो मोनहैसिगोन नोंसोरनि गामि नोंसोर गामि खाथियावनो दङ आङो मोनहैसिगोनानो नोङो फैनो थाफैदो तिनालिसिम दहायनो थाफैदो बेसेबांसो गोबाव जाखो थाफैनायालाय 20 मिनिट जाबाय सरि दे बिबारि दे होनबा थांगासिनो आङो दोनथ' मोनफैबाय मोनफैबाय दख'ना गाननायखाय बिबारिखौ बेसेबा समायना नुखादों आयौ फोजोंसार आंखौ दिनै माबायदि नायबाय थादों लाजिसोबाय आङो ओरैनो मोजाङै दं ना दङ नोंहालाय दङ आंबो मोजाङैनो ओमफ्राय बेसेबा गोबाव नेबाय थाबाय नोङो आंखौ सरि दे नेबाय थानायखाय जेबो नङा बिबारि मोनसे खोथा बुंगौमोन आं नोंखौ नोङो गाज्रि मोनगोन नामा मानो गाज्रि मोनो बुं जेबो नङा दे बुं नोंखौ दख'ना गाननायखाय बेसेबा समायना नुखादों नंमारगौ बिबारि बेसेबा समायना नुखादों आङो नोंखौ दख'ना गाननाय नुवाखैमोन दिनैसो नुबाय आङो न'आव थाबा दख'ना गानाना ओरैनो गस्लाफोरखौ गानना थायो माथो ओमफ्राय नोंसानि आइ आफामोना मोजाङै दंना गासैबो दंजोबो दे मा गासैबो बाथ्राखौनो लामायावनो सोंजोबनोसै नामा मा आंखौ नोंसानि न'आव लांला नामा लांगोन मानो लाङा फै थौ माथो फोजोंसार सनाया बिबारिनि बिदा जायो होननासो थगायदोंमोन आलासि जायो होननानै माथो रायज्लायनाय स्टाइलफोरखौ नुनानै बिदा बिनानावनि रायज्लायनाय रखम नुवाखैलै बेलेग रखमसो मोनबाय दे खिन्थु आङो सानैबो आराम मोनलायाथ' आङो थानायावनो नोङो बिबारिखौ गोसोथोनो बोरै मोनखो बे भिखारि बिबारिखौ नोङो गोसोथोनो अबाव फाग्लाव मोनखो साला नों आंखौ नुवाखैमोन गोसोथोनो बेनिखायथ' आङो फन हरबा रिसिभ खालायनो नागिरा सिरि गोसोथोनाय दंखोमायो बिबो बिबारियासो जाना दङ आङो थानायाव बिबारिखौ गोसोथोनो होआ आङो मोनलायनो होआ आङो आंसो हाबा जागोन फोजोंसारजों साननैसो जाबावथों र' अर लगायना होगोन आं जुदि अर लगायना होनो हायाना आंनि मुङाबो लाफाथि नङा ओइ बिबारि गुन्दि आं नोंखौ गारा आंनि फसायनाय सेंग्राखौ नोङो गोसोथोदों आं थानायाव नोंसोरो बोरै मोनलायहोआ आं नोंसोरखौ ओरैबायदि अर लगायना होगोन नोंखौ फोजोंसार सनाया 1 सेकेन्डावनो गारगोन बेरकाप होगोन नायबाय था नों बिबारि लाजियाबो खोना भिखारि हौवा गोसोथोनो फैयो फोजोंसारा आंनिसो आंनि नोंनि नङा आंसो हाबा जागोन फोजोंसारजों नोङो अबेनिलै अबेनि भिखारि
나이니 आं थानायाव बोरै गोसोथोलायो लाफाथिनिसो फोरोंसारा लाफाथिनिसो भाई बयफ्रेन्डजों रायज्लायनोबो मोजाङै सान्थि गैयालै एसेबां गोजानाव फैनांगौ नेटवर्कआनो मोना न'आव गोसोथोयो आं नोंखौनो ला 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 बा अम्बिकी दिनैलाय मानो फैदोंलै बे जायगायाव मा दैयाव खिना होनोसो फैदोंलै ए गावगायानो खिना होआ बे बेनिखायनो आंखौ बुंनो फैदो नोङो बे दैयाव खिना होयो न' खिया आङो बे जायगायाव बरिं रिं मोनबासो फैयो होनबा आंबो ओरैनो फैदों नामा आंहा नेटवर्कखौनो मोना नालाय बेनिखायनो फैदों आरो दे बा अम्बिकी नोंसोरनियासो मालाय मबाइल गेदेर गेदेरलै जेबो टेनसनानो गैया माथो नोंसोरनिया ओमफ्राय मालाय नोंसोरो जेबो बरिंखौनो मोनाखोना न' बरिं मोननो सान्सआनो मोनखाया मोजाङानो दे मालाय नोंसोरनियासो आंहासो बरिं रिं थारबाला बरिं जाया मा जानो देनाय मबाइल होननाय बुस्थुआनो गैया नोंसा नोंसा आइ आफाया गंसे मबाइलखौनो बायना होनो हायाखै स्क्रिन टाच मबाइलखौथ' बाद होनाय सुइस थुनाय मबाइलखौबो बायना होनो हाया नोंसा माखौ मिनिनो ओंखारदों नोङो हा माखौ मिनिनो ओंखारदों खुगा हालेले मोखां दाब्लेब्ले लानानै सोरबा बाथ्रा बुंनायखाय मा गाज्रि मोनदों नामा हे मा नोम्मा खर'नि सैथो बाथ्रा नोंसानि बायदि जोंहा मा साख्रि मावो नामा जोंहा आफायाबो नोंसा आफानि बायदि साख्रि मावनाय मोलाय बायना होनो हागौमोन आरो जोंहा आफाया साख्रि मावनो थाङाखै हाजिरा मावनोसो थांदों हाजिरा मिनिनो फैदों जोंफोरनि जायगायाव थाबासो नोंबो मोनथिगौमोन बुजि मोनगौमोन नोम्मा नोम्फानि सायाव मोनदों नालाय बेनिखायनो मालायखौ मिनिनो फैदों हागौबा गावगाय खामायना लाना खामायना खिन्थि नोम्मा नोम्फानि सायाव मोननायखौ आंनि सिगाङाव लेबेल लेखायनो फैनाङा दे बायगोन आंबो सानसेबाबो स्क्रिन टाच मबाइल नायबाय था नोङो खिन्थु आङो नोंनि बायदि नोम्मा नोम्फानि सायाव लाया आं गावगाय खामानि मावनानै गावगाय खस्थ' खालायना लागोन आङो गावगायनि इनकामनि फैसाजों लागोन आङो नायबाय था मिनिनो फैयो मालायखौ खुगा हाले लानानै लाजियाबो खोना जेरामखिनिखा बाला मानसियानो